जागासिनोसो दङ मालाबानो डिसेम्बर मोनफैबाय माथो गोदान बोसोर सफैनो मास मोनसेबो गैला माथो आंलाय जेबोखौनो मावदियासैब्रा बे बोसोरावलाय हे फैगोन बोसोरनिफ्राय मावगोन आइला बे खोथाखौथ' आं थांनाय बोसोरनि डिसेम्बरावबो बुंदोंमोनलै फैगोन बोसोराव मावगोन होननानै नै 2024आवलाय माथो मोनसेबो जेबो मावासै हाग्रा दायसेबो फुनो हायासै माथो आंलाय अब्ला 2025आवलाय मा मावगोनलाय सानै फाग्ला जालायलांबायलै आङो फारसेथिं मानसिफोरनिफ्राय फैसा दाहार लानाया बिराद बारा जाबाय आंना ओमफ्राय YBYआव फैसा थांजानायाथ' एक्सट्रा दंबावो मा खालामबा मोजां जाबावगोनब्रा इसिबां दाहार जेव फैगोन बोसोरनिफ्राय मोजां खामानि मावगोन फैगोन बोसोराव माहाजोन जागोन होननानै गावखौनो थगाय दोननानै दिनै बिदि जाबाय आं गैला अमा राजा गैला नों ओरैनो बिमाजों रायजाबाय थायालै मा जाबावगोनब्रा सेंग्रा बैसोआव आगान होफ्लांना लानानै जारलेन जुद गैला माथो अमा राजा नै गावबुरा फैदों गावबुरा साला गावनि फिसाजोखौ बदनाम जाजानो गिनानै आंखौ बुरखायनो फैयाखैथ' जियानो जाया माने आंखौ जेरै सेन्देलनि माला गानहोनानै रायजोफोरजों बुजा होदोंमोन ना थिग बिदिनो गामिनि मानसिफोरनि सिगाङाव मान सनमान होफिनाबा गारनायाव गैयालै जोंहानि फाग्लाया माबाफोर मावलायबाय नामा गावबुरा नोंथां बे खेबाव बाथ्राया एसे जुदा जाबाय नोंथां गावखौनो लिंहरदो दे मालाय गावबुरा नोंथां आंखौ गोसोखांसोदों नामाब्रा हामा फिसा गेदेर मानसिखौ बिदि बुंनो आंलाय माथो गाज्रि बुंदोंब्रा जेबोखौनो बुङाखै आङो अमा राजा मोनसे अफार लानानैसो फैदोंमोन आं मा अफार माने आंनि फिसाजोखौ नोंनि फिसाला अमा राजाजों जुलिनि रादाय खानो होननानै फैदों आं दिनै नोंथांमोना जेबो जुदि उसुबिदा गैयाबा आंनि बुंनायखौ गनायनो हागोन ना आंनि आइ आफाया नोंनि फिसाजोजों हाबा जायाना आंसो जागोन अमा राजा नों सिरिथा मानो सिरि थानो आं बे गावबुरानि थाखायनो आङो दाखालि लासिंसिं खालामजादों दाखालि आं सेन्देल माला गानहोलायनानै गामिनि सेंग्राफोरजों बुजादों बेखौ आं बावगारनो हायो नामा बेनिखायनोथ' आङो आंनि फिसाजोजों नोंजों हाबा होनानै आंनि मावनाय दावखौ फोजोबनो नागिरदों आच्छा आंखौ गामिनि सिगाङाव बुजा होनानै नों गावनि फिसाजोजोंसो आंखौ बुरखायनो फैबाय होनबा दा नोंनि फिसाजोआ गोसो थोनाय दंखायोब्रा आंनोलाय मानो नांगौ गोसो थोनायालाय सेंग्रा सिख्ला समाव बयहाबो थाखायो बेफोरखौ दोनथ'लायनानै बुजिलायनानै हाबाखौ लादो आरो थाङै थोङै गावनि फिसाजोखौ आंनोसो होनो नागिरबाय माथो गावबुरा नोंनि फिसाजोखौ लानायाव आंहा जेबो हेंथा गैया नाथाय आंखौ जे नों रायजोफोरनि सिगाङाव बुदोंमोन बेनि थाखाय नोङो आंनो आरनाय गानहोफिननांगौ रायजोफोरनि सिगाङाव मिथिं खुंनानै बयनिबो सिगाङाव बुंनांगोन अमा राजाया जेबो दाय गैयामोन होननानै अब्लासो सानगोन आं माबा मोनसे नङाबा आं ओरैनो नोंनि बुंनायखौ लायाथ' जागोन दे मिथिं मोनसे खुंनानै थाबैनो आं गामिनि सिगाङाव नोंनो मान आरो सनमानखौ होफिननोसै दे हुइनाबाद लान्जाय टेम्पाट पाट आंखौलाय माथो सानो गावबुरा नोंथां आंनि फिसालानाव खामानियानो गैया नोंनि फिसाजोखौ लाबोनानैलाय मा खालामना जाहोनो बेलाय हाखु दाखु खालामबा एसे खैफोदाव गोलैनो हागौदां एसे साननानै नायबा मोजां जाबावगोन खोमा नंगौथ' आरो खामानिखौनो मावनो रोंथारा बे सासेया बेहा एसे गियानिसिनबो दा बेबो फरायगासिनोसो दङ माबा मोनसे जागोन हाबाखौ दानो होथ'आबाबो आस्थामफोरखौ सोनानै दोननोसै आरो दे होमबालाय नोंथाङा बेखौनो सानबायबालाय आंबो न'खराव मोजां रायलायबावनोसै जागोन दे आं फन खालामनानै सोंहरगोन साननैसोनि उनाव दे नोंथां दे बिदिब्ला आं फैबाय बे गावबुरालाय गावनि फिसाजोखौलाय जोंहानि फाग्लानोलाय मानो जासिफैखो बेबा नङाबा माथो जोंफोरखौ नायफिनथारा बियो लामायाव लोगो मोनबाबो रायदावासो रायदावथारो आंबो बेखौनो सानदों बे अमा राजानाव सोंबासो मिथिसिगोन माबाफोर खालामखुमायाखैथ' बियो सिं बिनि आखलखौबो फोथायनो हालायलांलां दा न'आव फैबा सोंगोन आं जागोन दे बाजार फारसे ओंखारलांनोसै आंबो दे मैथा बेगर लानानै फैफाबानो जाबाय हाथायफोराव मोनोबा दे नुबाय बायबा लाबोगोन आं साया लोंदो फिसाफोर नारजि फिसा मा गसंनानै थाबाय थाखो आलासिफोरजों एसे जिरायफाफैदो आरो फै जिरायफै दे नोंसोर रायलायबाय थाथ' नारजि फिसानो साहा फुदुंना लाना फैनि आङो साया सुबाय बियो बेहा साहा गुसु लोंनो हाथारा रायलाया मानो सिरि थाबाय थाखो नारजि बुदां आंबो साहा गुसु लोंनानै मोजां मोना मिथिबायना गुदुंसो लोंनानै मोजां मोनो अके जिरायथ' आङो नों साइखौ एसे हेफाजाब हैफानि नारजि बुदां आं हले खोथाफोरखौ बारा मोजाङै मिन्थियाहाय बे दावसी देलाय आंखौ अख्रा लिंना लाबोनायखायसो फैथारदों आं मा बुंबावनोलै बे फाग्लिखौ आंखौ बदनाम खालामजोब्बाय आंखौ थैनो नागिरदों होननानै ओरैनो मिसा मिसि बदनाम खालामबाय मा
बिदिबा बेफोर गासिबो नंखायसो नोंबो बिनि खोथाखौनो फोथायो नालाय माथो गावालाय नोंखौ थैनो नागिरदों होननानै बुंदों आं थैनो नागिरखायाखै गावसोरसो मा सानखोथाय आइया आंखौ मेलानिफ्राय दिरुं लाबोफा अमा खानो होननानै बिहरनायखाय लानानै फैदोंमोन आं बेखौनो मा सानखोथाय माबा थैनो नागिरदों होननानै न'सिम फैनानै आंखौ हमथाफैलाबायबाय थैनो नागिरदों होनना आयौ बिदिसो जादों होमबा आङो न'आव फैनानै गोजौआव फांखाखौ नायदावबाय थादोंमोन एन्जर थानायखाय एन्जरखौ दिरुंजों बुहरनो नागिरनायखौनो थैनो नागिरदों फासि नांनो नागिरदों होननानै गाबख्रावला गाबख्रावलि खालामलाबायबाय बिदिसो जादों होमबा खोथाया ओलै बेखौनो दा फुरा दावराव खालामजोब्बाय फनानो फन फैगासिनो आंना रागाजोंनो सुइस अफ खालामनानैसो दोनबाय आं आयौ बे फाग्लियाबो मा खालामनानै लाबाय थायोथाय मिनिथावाबो रागा जोंथावाबो मा जाबावगोन बे दाउस्रि देलायजों बेनोथ'लै लाजिबायसो आं बायहेरायाव ओंखारनो मानो लाजिनांगौ जाखो लाजिनाङा लाजिनानै न' सिङाव थाबाय थाबा आरो बांसिनसो नोंखौसो बुंबावगोन नोंखौ साननानै न' सिंनिफ्राय ओंखारनो हायाखै बेसेराया होननानै नोंखौसो आरोबाव बुंफिनगोन मानसिफोरा बेनिखायनो लाजिनाङा दानि जुगाव ओरैनो बदनाम बसियालाय जाखायो गाज्रि बदनाम जाग्रा दंबावोसो मालाय बिसोरनो लाजिया बेसे देखायबाय थायो नोंहालाय मानो लाजिनांगौ लाजिना बे मानसिनावथ' खर'आव मा दङलै बुजिनानै मोनलाय लाङा आं माथो बुंनो आरो मानसियानो एसे फाग्लि दबद्राय जेखौ खालामो खुला खुलि खालामथारो मानसियानो एसे थङालि बाङालिद्राय आंनि बेलायावसो गोग्लैनांबायना बेफोरबायदिया जारलासोलै आयौ बाला ओंखाम संग्रा न'आबो इसिबां मोजां आरो नार्जि बुदांमोनना आइरे बिखुनजोखौ फथायनो हाबानो जाबाय बिखुनजोआ आंखौ फसायबानो आं नार्जि बुदांखौ मोनगोन आयौ बे न'खराव बिहामजो जाफैनो मोननायमोनब्ला आंनि थांखियानो जाफुंनाय बायदि जाखागौमोन बाला आं मोनसे खोथा सोंगौमोनहाय गाज्रि मोनाबा दे सों मा सोंनो गोसो जायो सोंबानो जाबाय नार्जि बुदाङा मा जानानै मोजां मोनो मा लोंनानै मोजां मोनो नार्जि बुदांनि जानाय लोंनायफोरा बिराद नियम निथि दंथारो आंनो खोन्थाखा दे आं लिरनानै लानो फुङाव सिखारबानो दै गुदुं लोङो बियो दैयाबो बांद्राय गुदुं नङा आरो बेयो एसे दुंब्रुद बेखौ नांथारगौ बिनो गरम बोथोरानो जा गोजां बोथोरानो जा फुङाव सिखारबाथाय दै गुदुं नांथारगौ साहाखौबो गाइखेरनि लोङा बियो सापातबो होयो संख्रिबो होयो बेफोरबायदिसो साहा लोङो ओमफ्राय दुगैयागौ माने ओंखाम ओंख्रि जाया हरावबो दुगैयाबासिनो उन्दुथारा गोलोम बोथोरानो जा गोजां बोथोरानो जा दुगैयो बेनिखायनो मालाबा गिनानै दै गुदुं फुदुंनानै होयो आं गगा मोनगोन मागोन साननानै ओमफ्राय आलु ओंख्रि जाया आलु ओंख्रि जाबाथाय बेहा एलार्जि जायो अनला ओंख्रिबो जानो हाया नार्जि ओंख्रिखौबो जानो हाया जानोहाय मानसिया ओंख्रिखौनो जानो हाथारा बेनि थाखाय ओंख्रि संनांगौबा सानै हयैसो संनांगौ जायो दालिखौबो जानो हाया धुप धुनाबो मोनामजानो हाया गन्थङाव एसे हाद्रि हाबबानो लोमजायो ओंखामखौबो जोसानिबासो जानो हायो बेलेग माइरंनिबाथाय जानो हाया आयौ बाला बेमारिथार नामा बे नार्जि बुदाङालाय ए माखासेखौ लासै लासै खोन्थागोन आं खालि नार्जि बुदां फिसाखौल' एसे थाल लाबाय थादे रागा जोंबा बेना मोनसे गाज्रि हुदा दं मा हुदा रागा जोंबा रायलाया बियो सिरि गोमजोरजोरसो थायो होमबाना बिनो साहा फुदुंना होबानो रागाया जोंगायो आच्छा नंगौ नामा आं गोसोआव थाबाय दे बांद्राय दावराव दावसियाव थानो हाया सोरबा नांलाय खमलाय जाबाथाय गावहासो बोरैबा जाफाजोबो बेनिखायनो नांलाय खमलाय नुबाथाय गोजानाव दोननांगौ बेखौ अके आं बुजिबाय दे एबारनिफ्राय आं बेफोरखौ थाल लासिगोन दे होमबालाय दा साया सुबा लोंनाय नङा बियो अके नार्जि फिसा नै नोंनो साहा गुदुं लानानै फैबाय आं दे लोंदो ओइ दावस्रि देलाय दे साया लोंफैदो थांनोसै अके सोमस्रि मा जादों माबाफोर जादों नामा नार्जि बुदाङा ना आंनि थाखाय थैनो नागिरदोंमोन नार्जि बुदाङा बेखौनो साननानै गोसोखौ बोरैबा मोनबाय थादों आं औ थैनो नागिरदोंमोनथ' आरो मैया दावस्रि देलायासो बासायहैदों आंबो थांफादोंमोन आरो होमबा खोथाया नंमारगौसो आरो ना नंगौथ' आरो आंबो न' सिङाव गिनानैनो थाङासै दावस्रि देलाया हारसिं खिरखिजों बारनानै नार्जि बुदांखौ बासायहैबाय आरो हा माथो जानायमोन दे नार्जि बुदाङा थैनो ओंखारलायनाय बेनोथ'हाय आं जेबोखौनो खालामाखैमोन फुंफिराबासो बे सोरगियाव गाखोनो लिंबाय थानायखाय गाखोहैदोंमोन आं बेखौनो नार्जि बुदाङा रागा जोंबाय आंबो मानो थफिरामनि बुंनायखौ लानांगौ दे आंहालाय सानदोंमोन नार्जि
बुदांनि लोगोखाय नारजि बुदाङा जेबो साननाय नङा थफैरामखौ होननानै। खोथाया बिदिसो जादों। होमबालाय नारजि बुदांनि सिगाङाव थांनानै बुंहैफिनदो आरोहाय। आं लाजियो। दा आं बोरै थांनानै होनहैफिननांगौ जाखो दे? नोंसोर गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड नङा आरो? नोंहा बेखौ कल खालामनानै खोन्थाहरफिननो हाया? आं बोरैबा मोनदों। मा होननानै रायज्लायनो सानदों आं? गावलाय फन खालामदोंना खालामाखै? गैया, गावबो फन खालामाखै, आंबो खालामाखै। आयु, माबायदि नोंसोरलाय? मोजां मोनलायनायाबो जोंना बारा गोबाव जायाखैना। बेनिखायनो फन हरबाबो लोगो हमबाबो जों बांद्राय एसेबां फ्रिखौनो रायलाया। आच्छा, बिदिसो होमबा खोथाया। बेनिखायनो हाफां, नोंनि हेफाजाब बिनो फैदों आं। अन्नानै नारजि बुदांनो फन खालामना आंनि सोमोन्दै खोन्थाहरगोन ना? ध्यात, नोंनि बयफ्रेन्डखौलाय आंलाय मानो खोन्थाहरनांगौ जाखो? नों गावनो फन खालामनानै खोन्थाहरबाल। हाब, मेसेज खालामनानै हरनो आङो नोंनि जानानै। नाङा। एफा लाजिबाय, एफा गिबा बोरै जानांगौ जाखो? नोंनि थाखाय नारजि बुदाङा थैनो ओंखारलायदों आरो? बेनिखायनोथ' बुंदों आं। नारजि बुदांखौ आं हारसिं लोगो हमनो हानाय नङा। आं जोबोद लाजिदों, गिदों। सना, दा बेलासियाव लोगो हमनो नारजि बुदांखौ गामि गेजेरनि दुब्लियाव लिंहरनोसै। जागोन दे, आं न'आव एसे खामानि दं, बेखौ मावनानै थांगोन दे आं। फैथार दे हाबां। जागोन दे, जागोन। दे होमबालाय। सिथ्ला सिबनाया लामायाव गसंनानै दं फादेंदेंनो। नङा माथो, आं सिथ्लाखौ सिबखांबायानो। आंनि सिथ्ला सिबनाया दिनै दाखोर मोनसेबो गैबावासो। एसे स्लिम स्लिम सिबदों आं। गामियाव मिथिं दङ, माइ लामनानै दोननि आङो। दाउफोर जागोन, नायबाय थाबानो जाबाय। जागोन दे। ओमफ्राय जेरावबो थांनाङा दै। दा बेलासियाव सोमसिजों मोनसे खामानि दङ आयै, बेजों थांफानो। खामानियानो ओंखारबाय थायो जे नोंना। माला ओंखारबाय थानाय दे? माथो आंलाय फुङाव सिखारनानै थोरसि सुखायो, सिथ्ला सिबखायो, न' बां साफा खालामखायो। खोब उन्दैखौबा जेबो थिना आरो। बेखौबा जि दाव दाव अनसोगारो। बे उन्दैखौलाय मानो खामानि थिनांगौ जाखो नों थानायावलाय? बे दा उन्दै गथ'खौ खामानि थिनजायो। नोंखौसो जागोन उन्दै। हौवाबा गोसोथोनो हादों मालाय उन्दै दैयानो। ओमफ्राय बेखौबा जेबो खामानि थिना, आंखौबा जि खामानि थिनो। हनै नोंनि फिसाजो राजखुंग्रिया बेखौबा जेबो थिना, आंखौबा जि खामानि थिनबाय थायो। आं मैया सिथ्ला सिबनायखौ बावबाय आरो नों। नुबायना? मैयानि सिथ्ला सिबनायानो जाहैबायना। सानसे सिथ्ला सिबबाथाय सप्तासे मास मोनसे जिरायखायो। ओमफ्राय आं सानफ्रामबो थोरसि सुयो। बेखौ नों थाल लायो? नोंलाय माथो सप्ता खनसेयाव खेबसेल' थोरसि सुयो। बेफोरखौबा नुवा आरोना बिमाया। आंखौबासो जि खामानि थिनो। हौवाबा गोसोथोनो हायो, खामानिबा मावनो हाया। आं गोसोथोआखै माथो रावखौबो। गावहासो गोसोथोयो, अमा राजाखौ। सिरिथा नोंसोरो। खामानि मोनसेबो थिननो हाया नोंसोरखौ। सासेया सासेखौ बाहाना मारिलायबाय थागोन। नोमफा फैबा नोंसोरखौ खोन्थानानै होगोन आं। आरो सानैखौबा बोराय हौवानो हाबा हरनोसै आं। सोरबा हिनजाव थैजानाय हौवा नायनो फैबाबो हाबा होथारसिगौ आं नोंसोरखौ। आंखौ आइनो एरनानै खोन्थादोंना? नोंखौबो एरनानै आइजों बुजा होजागोन आं, नायबायल' था। आरो आफा फैबाथाय आरो खोन्थागोन आं नोंखौ। है थवालि, नोंलाय आंखौ बुजा होबाय थायो माथो? नों बायदि बिनानाव थानायाव सुथुरनि गोनांथियानो गैलाया। खामानिखौबा मावनो हाया, खोबनि। नोंनि खानायखौ बुखुजोबगोन आं मालाबा। आंखौ आबौआ खानाय बुखुनो होनदों। थां, खोन्थाहैखागोनबो आं। पापि हारामिया। हाबां, नोंहा उसुबिदा जागोन खोमा ना दाहाय ओंखारनो? जाबाबो थांगोन दे आं, जेबो नङा। आंहा नालाय बिदिनोसै, सामफ्रामबो नांलाय खमलाय। बे पापि बिनानावखौ माला हाबा जाहैगोन, माला हौवानाव खारस'नायगोनसो मोनबाय आं। खामानि दामानि मोनसे मावखाया। ओमफ्राय खामानि थिनबा उदै सादों, खर' सादों, आंहा बिदि जादों, आंहा बायदिसिना टेनसन जादों होननानै बुंगोन। मा टेनसन दंथाय गावनाव? ओमफ्राय आंनि खस्थ'खौबा थैनोबो नुवा। आंहा बिनानावबो गैलायलाङा, बेनिखायनो मिन्थिलायलाङाहाय। है, आंनि बायदि बिनानाव थानायनिख्रुइ गैयानो साबसिन। आं मालाय माथो बुंबावनो। दे, दाहाय कल खालामहरगोन आं। जागोन दे। बालनि बे बिनानावखौ ना खनायसोनो बुखुजोबना होनो लुबैयो आं। बिहासो बयफ्रेन्ड सानै साथाम लाबाय थागोन। खामानि मावा दामानि मावा फनाव रायलायबाय थागोन। आंहा बिदिनो रुवाथि बायदि खामानि मावबाय था, बिमाजों बुजाबाय था। बालनि माला माहाजोन हौवा मोनगोनथाय? हाबा जाहैनो लुगैबाय आं, सिरि थाहैनो लुगैबाय आं हाबा जानानै। बालनि কি খায় শামুক? কোয়া, অমারাজা কত আছে? ওই বিয়ে খয়ে আছে তো। ঘর আছে, অমারাজা ঘর। অমারাজা ঘৰটো কত? সেইটো মই খুজি আছো অথনিৰ পৰা। এইফালে সিধা যাইবাই থাদে। চত বিগ গছ, থাৰ পিছত আৰু বিগ গছ, সৰু লামা আৰু ডিংৰাই দিছি, গৈ আৰু ডিংৰাই দিছি, গৈ ডাঙৰ লামা পিছত সৰু লামা আকৌ ডিংৰাই দিছি, তাৰপিছত অমাৰাজা ঘৰ। তুমি ভালকে ক'ব পাৰিবানে? এইবোৰ ভালকে কোৱা, নহ'লে তুমি তালৈকে লৈ যোৱা। ব'লা মোৰ লগত। কিয় বা নাংগৌ? অমাৰাজা মোৰ পৰা পইচা ধাৰ লৈছিলে, সেইটোকে খুজিব আহিছো। পইচা ধাৰ? মোৰ ঠাত নাই लै।
তোমাৰ কথা কোৱা নাই অমাৰ ৰজাই মোৰ পৰা পইচা ধাৰলৈ লৈছিলে এতিয়া তাকে ল'ব আহিছো মইতো বাংলাই নাজনে কবাবি নৰে অল্প অল্প ফাগল বি মানুহ না অমাৰ ৰাজা কতবা যাইবাই কতবা থাবাই কৰে আমি বি বুজি না তুমি কি কৈ আছা মই একো ধৰিব পৰা নাই অমাৰ ৰাজা ঘৰলৈকে মোক থৈ আহা কাৰণ সি মোৰ ফোন ৰিচিভ কৰাই নাই পইচা লোৱা সময়ত বহুত মিঠাকে পইচা খুজিছিলে এতিয়া আকৌ দিয়া সময়ত মোৰ ফোন ৰিচিভে নকৰে কুত্তাটো আয়ো সুজনালে গা চিন্তং বেলাই আৰু সুজলা যাক বেলাই সন্তলা এইটো राजाथ' जाने ओइ सोर बियो मा राजाखौ नागिरना फैदों खोमालै आंबो बांद्राय बुजिलायलाङा देलाय नों रायलायलाय हारसासो नामा কি আছিলে অমা ৰাজাক চিনি পোৱা নেকি চিনি পাইতো কিবা কৰিছে অমা ৰাজাটো সি মোৰ পৰা পইচা ধাৰলৈ লৈ পেলাই এতিয়ালৈকে ঘূৰাই দিয়া নাই তাকে খুজিব আহিছো মই আয়ু বিচ্ছিমা চিমে পইচা ধাৰ লাই বেলাই কিমান টকা লৈছিলে ৮,০০০ ৮,০০০ হয় ৮,০০০ টকা পইচা লৈ পেলাই এতিয়ালৈকে ঘূৰাই দিয়াই নাই ৮,০০০ তুমিনো কিয় দিব লাগে পইচাটো এই মোৰ পৰা খুজি থকা কাৰণে দিছিলো আৰু জানে সেই যে এনেকা ঠগৰামি বুলি এতিয়ালৈকে মোৰ পইচা নিদিয়ে ন তাক নেৰো মই এতিয়া তুমি মোক হেল্প কৰিবানে অমাৰ ৰাজা ঘৰটো দেখাই দিবানে মই মানে হাগা ঠান লাগিছে পিছত আহিম মই কেনেকুৱা ছোৱালী আকৌ এইটো অমাৰ ৰাজা গাৰ্লফ্ৰেণ্ড কি ক'লা অমাৰ ৰাজা গাৰ্লফ্ৰেণ্ড লে কাম্বি মানে সেইজনী অমাৰ ৰাজাৰ গাৰ্লফ্ৰেণ্ড আছিলে আচ্ছা বয়ফ্ৰেণ্ড যেনেকুৱা গাৰ্লফ্ৰেণ্ড তেনেকুৱা ঠগৰামি দুজনো নেৰো মইতো তাকো গাৰ্লফ্ৰেণ্ডৰ কাৰণে মোৰ পৰা পইচা লৈছিলে অমাৰ ৰাজাই এতিয়া গাৰ্লফ্ৰেণ্ডে দিয়ে এনে বয়ফ্ৰেণ্ডে দিয়ে মই নাজানো মোক লাগেই লাগে ঐ ৰবা ক'ত পলাইছা এই মা জালাই বেঠালি বুস্তুকো নাইগন ললে আং মাহন নানে आङाले नायग्राल नायनो मोनबानो जाबाय बेवहाय बुलायना थैनो गोसो गैयालै मानो होनोबा मोनसेल' सुज्ल' जिउ जानांगौ लोंनांगौ रंजानांगौ सानसेबाबो थैखानांगौ आयौ आंनि उनाव मिथिफैगासिनो माथो बियो ओइ কিয় পলাইছ মই হাগা ঠান লাগিছে মই সব জানো বাহানা ন তুমি অমাৰ ৰাজাৰ গাৰ্লফ্ৰেণ্ড নহয় জানো নহয় মা এক্সে হয় এক্স ৱাই জেড মুঠতে মই একো নাজানো তোমাৰ কাৰণে মোৰ পৰা পইচা লৈছিলে তোমাৰ বয়ফ্ৰেণ্ড অমাৰ ৰাজায়ে এতিয়া তুমিয়ে দিয়া পইচাটো দিয়া মোৰ পইচাটো ঐ গাভৰু অমাৰ ৰাজা মোৰ পইচা নিদিয়ে থ উল্টা মোৰ পৰাহে পইচা লয় মই ক'ৰ পৰা দিম ঠগিব নাহিব সব জানো তোমাৰ কাৰণে অমাৰ ৰাজায়ে মোৰ পৰা পইচা লৈছিলে এতিয়া তুমিয়ে দিয়া পইচাটো ঐ গাভৰু মোৰ ঠাত পইচা নাই ঐ মই নিজে খংখাল হৈছে আৰু মোক খুজি নাথাকিবি দেই বালকাচিন বানাঞ্জু না হৰজাগন বালি কি কৈছে একো নকৈছে অমাৰ ৰাজা তাত খুজিবি মোৰ তাত নহয় এইবাৰ কিমান কষ্টত আছো কিমান টেনচনত ভুগিছো ঠাণ্ডা দিনত চুইটাৰ কিনিব পৰা নাই আৰু পইচা লাগে খেলেৱে দিব লাগে পইচাটো এতিয়া মোৰ পৰাই খুজিছে নাই মোৰ ঠাত পইচা নাই ক'লে হ'ব নেকি তুমি অমাৰ ৰাজাৰ গাৰ্লফ্ৰেণ্ড হয় তুমি তোমাৰ বয়ফ্ৰেণ্ডক খুজি পেলাই পইচাটো দিয়া এতিয়াই দিয়া অমাৰ ৰাজাটো মোৰ বয়ফ্ৰেণ্ড নহয় এক্স বয়ফ্ৰেণ্ডহে হয় বুজিছি মই ফোন কৰিম অমাৰ ৰাজা सोर हार साइनजोंनिफ्राय फैसा लानानै आंनाव बिहोगासिनो नोङो लाजिया नामा नों आया जानमुनि सयखिया नामा जानमुनि सयखिया ना घरबारि नायखिया आं मिन्थिया दलथे फैना होफै बेवहाय কি কৈছা মোক माबार फै फैसा होफैबा होफै रा थांगासिनो साला बे जानमुनि सयखियालाय मा मोनफैलायखोब्रा फैसा धार लानानै आं जेरावबो मोखां खिथिनो हामारलालै बे दखानथिंजायथ' नुजाहैनोनो हाला आं लासिंसिंनो दाहाय रे आंनि अबस्था होद साला जेबो जाथाराबा गावबुरानि फिसाजों लानोसै नामालै गावबुरानि खर'आव जिराय जानो हाफा आंखौलाय मानो लोगो मोननांगौ जाखो बे जानमुनियालाय दाबा मा जालायना दङलै सानैजों मा बाना मारि हैनांगौ जाखो जा होगा देखा जायगा नोंखौ हले आं रागासो जोंदों दै दावसिदेलाय मिन्थिखायो मेगन सानायनि खोथाफोरखौ नों फानानै बुंदों नारजि बुदा थैनोखौनो नागिराखैनो नोंहा बेखौनो थैनो नागिरदों होननानै दावराव खालामबाय आरो बेलाय बिदि होनफ्लासिगोनथ' आरो आं गावनि मेगनजोंनो नुदों बियो दिरुंखौ फांखाथिं गारहरनायखौ मालाय एन्जरखौसो होखारहरदोंमोननो नोंहा बेखौनो थैनो नागिरदों सानबाय थगायदों नारजि बुदाङा दावसिदेलाय नारजि बुदां नोंजों खोथा दङ आंहा बुं नोंजों आं हारसिंसो रायलायगोन दे होमबा आं बैयावहाय नेनानै थाबाय थागोन बुं नारजि बुदां दावसिदेलाय नों जि खालामबाय जि फोस्रावबाय आं नोंखौ जेबो बुंला खालि मोनसेल' खामानि मावदो बुं नोङो मा खामानि मावनांगौ नोंनि थाखाय आं खुसि मावगोन हायोबा नों आंनिफ्राय गोजानाव था माने आंखौ मोनामनाय मोनदों आं दाहाय थांनानै दुगैगोन मोनामदोंबालाय
नङा नों आंनिफ्राय गोजानाव थाबानो बेनो आंनि थाखाय थोजासे आं नोंखौ मोजां मोननो हाया मिथिबाय नाथाय मानो नों आंनिख्रुइ मोजांसिन सेंग्रा मोनगोन समा फैबानो गासिबो थिग जाजोबगोन आंनो समनि थिननायखौ नाङा मिथिबायना आंनो नोंखौसो नांगौ दाथ' नोंसानि आइया आंखौबो फसायखाबाय नाथाय आंथ' नोंखौ फसायाना बेनिखायनो बुङो आङो दावसे देलाय नोङो मा खालामो खालाम आंहा बुंनांगौ जेबो गोनां गैया नाथाय मोनसेल' खोथा आंनिफ्राय गोजानाव जा आंनि जिउनिफ्राय गोजानाव था अननानै आंखौ हारसिङै थानो होदो आंनि जिउआव जेबो हेरफेर खालामदेरनांला आं थैयो थाङो बे आंनि खोथा नाथाय आं मैया हराव थैनो नागिराखैमोन नोंसो आंखौ बदनाम खालामजोब्बाय बेनिखायनो दाबो सम दं आंखौ रागा जोंहोनाङा आं मोजां बुंनायावनो आंनि खोथाखौ मानि आंनिफ्राय गोजानाव था बाखि आं बुंबाय थाला मानो बिदि नों नाजिबोदां मानो बिदि आं नोंखौ एसेबां मोजां मोनो नों मानो बुजिया जौ फानग्रानि फिसाजो होननानै आंखौ मुगैदों आरो नायबाय जा नोंखौनो लागोन आं नाजिबोदां बारा बायबा नोंनिख्रुइ मोजांसिन हौवा गोसो गोनां नायबायल' थादोङो पापि नाजिबोदां नालायाव गाब्र'नाय थायदां नोङो पापि